जोंहा मन्दिराव जानाय लोंनाय होदो आरोना इनिफ्राय सारजों मेदामजों रानबाय थादों लाइनाव फैगासिनो जोंहानि सारा सारजों मेदामजों होदो आरोना मन्दिराव दिनै सानैबो रानना होगासिनो फुङावबो न'आव गथ'फोर लिंनानै जाहोस्रांखांबाय कैसे होबो तू घी दिया है ना घी मोननै लाबाय खीर मोननै लाबाय आरो इयो पुरी सब्जी ओमफ्राय इयो हालुवा इयो सब्जी ओमफ्राय इयो पुरी हांसो लोगोफोर जोङो फुजायाव बेरायनो फैलायबाय जोंनिबो